आरोबावबो गाहायाव मोनबा लाइसियानो बयबो माने फैफिनदों आरो गाव बे इसे आरो बेनिखायनो बुंनो गोनांआ बहुद गोलाव दङ बुंलांबाय थागोन सम सम सोलांलांबाय थागोन जों सम सम बिदिनो गासै रायजो राजाफ्रा फैलायनानै जाहाथे जोंनि नैबे फरायसालियाव मदद आरो हेफाजाबजों गावनि धोरोमखौ मोजां मोजां जाहाथे फोथांनानै लाखिनो बयबो सेस्था खालामोब्ला निश्चय जोंनि धोरोमाबो जाफुंगोन मोजां गावनि धोरोमखौ गावबा गावनि माबाफोरखौहाय जाहाथे मोजां आसार बेबहार बा आब्रुथियाव लाखिनो हायोब्ला मोजां आरो जोङो इसोरखौ जों मोनो आरो इसोरखौ जों मोना इसोरा दं आरो गैया नाथाय इसोरा दङ गाव फोथायनाय